So I guess तो finally आंगा दाई मने अंखरने रेडी जाबाय आरोना दाई मने आं दा थांबाय थादिनसै आरोना तो ओके लेट्स गो चलो नो निमालिगा काव ब्रेक ब्रेक क्या बोला तूने तो I guess तो finally जों दाई मने बिस्नाथ सारियालिनि स्टेशन रेलवे स्टेशन मोनफैबाय आरोना नै बिस्नाथ सारियालि स्टेशननि तो माने आवगोले बेबायदि नङामोन आरोना जास्ट माबामोन सिम्पल माबायदि बुंगोन दा माने क्या बोला तूने आदार दा आबो फैफागोन नै बेनि दय आं दय फुङाव बुंदोंमोन फैफागोन ने ओइ मा जादों नों मेथाइ यारी समझ गई तो माने दसे उनाव लोगो मोनगोन खालार मार साले का खोपड़ी तोड़ ए बुंनो रोङा ब्लगार जानो So hey guys, so good morning guys सिमबो तो दायो माने दासो सिखारदों आरोना आङो तो दायो टाइमा जाबाय 8 जाबाय आरोना तो अखा हानायनि थाखायनो थाब सिखाराखैमोन दा बावैसो गादों अखाया बेखायनो अखा गाखांनानैसो सिखारबाय आरोना आङो दिनै माने आङो बिसनाथाव थांनो ओंखारदों आरोना बेखौनो माने नोंथांमोननिसिम शेयार खालामनो थाखाय आं बे ब्लगखौ बानायनाय जाबाय आरोना तो दायो बेनिफ्राय आङो दायो ओंखारनोसै आरोना दा टाइमाबो जाबायना 8 जाबाय तो दायो ओंखारनोसै माने बेयाव दा थांनानै ट्रेनजोंसो थाङो नालाय ट्रेनखौ 11टायाव हमनांगौ तो बेखायनो माने दायो ओंखारनोसै आङो ओंखारनानै तो दुगैखांनानै बिनिफ्राय दुगैखांनानै मा पुरा रेडि जानानै लोगो मोनसिगोन आरोना तो दायो दसे उनाव लोगो मोनगोन So I guess तो फाइनाली आंना दायो माने ओंखारनाया रेडि जाबाय आरोना तो दायो माने थांबाय थानोसै एसे लेटबो जाबाय आंना तो माने आब' थांफागोन आंजों सासे बे आब'आ ओंखारनानै दा थांग्रोबाय तो बेनिफ्राय आंना दा माने ओंखारनाया एसे लेट जाबाय तो दायो माने आं दा थांबाय थादिनसै आरोना तो ओके लेट्स गो तो दायो माने जोङो बालिपारा रेलवे स्टेशन मोनफैबाय आरोना तो नै माने बालिपारा रेलवे स्टेशन तो दायो माने जोङो थांबाय थानोसै बिश्वनाथ सारियालि स्टेशनसिम दा माने ट्रेन नेनांगौ आरो दा टिकेट दाननांगौ दा दसे नेबावनांगोनसै आरोना तो दायो माने 11:30 थांगोन बेनिफ्राय तो 11:30 जायाखै तो दायो 10:50 जाबाय आरोना दा तो दायो दसे नेनोसै बेनिफ्राय ट्रेन फैबाथाय थांबाय थानोसै आरोना तो दायो माने जोङो नै बालिपारा स्टेशनाव तो दायो ट्रेन नेगासिनो तो मोनफैथ'वाखै तो दायो फैसिगोन आरोना तो दायो 11 जाबाय आरोना 11:20 बेसे जाखोथाय मिथिया माने टाइमखौ 11:30 जाबाय दे राइट तो दायो माने फैगासिनो आरोना तो दसे नेबावनांसिगोन तो दायो मोनफैयाखैनो आरोना नै तो गासैबो इयाव नेनानै दंजोबो तो दायो माने दसे उनाव ट्रेन फैबाथाय थांबाय थानोसै आरोना दायो ट्रेना मोनफैबाय जोङो दायो थांबाय थानोसै आरोना बिश्वनाथ सारियालि तो आई गाइस तो फाइनाली जोङो दायो माने बिश्वनाथ सारियालिनि स्टेशन रेलवे स्टेशन मोनफैबाय आरोना नै तो दायो माने आवगोल बेबायदि नङामोन दा बिराद मोजां बानायना दोनदों आरोना नै भिउखौ दा बिराद मोजां नुयो बे बिश्वनाथ सारियालि स्टेशननि तो माने आवगोल बेबायदि नङामोन आरोना जास्ट माबामोन सिम्पल माबायदि बुंगोन दा माने एसे एसां माने स्टेन्डार्ड नङामोन आरोना दा माने स्टेन्डार्ड माने सुन्दर माने बानायना दोनो आरोना बिउटिफुलनो दा नै बिराद मोजां नुयो आरोना भिउखौ दहाय माने जोंनिथिं
फुङाव अखा हादोंमोन ना ओमफ्राय दा नै बिथिं बिराद सान्दुं टें टें दुंदों आरोना नै एसे ओरै साइडआव माने अखा हादोंना हायाखै मिथिया बिथिं दा माने सान्दुंसो दुंगासिनो जों दहाय फैबाथाय दहाय अखा हादोंमोन दा खिथाखादों ना दहाय फुङाव आं सिखारबाथाय 8थासिम हादों थ' बिनिफ्राय आरो जों फैनायाव गारि साफा सेन्टाराव गारि गाखोनाय लोगो लोगोनो आरो बेनिफ्रायबो हादों थ' माने नै बिथिंसो सान्दुङा बिराद टें टें जाना दङ सान्दुङा ओरैजाय थ' दायो माने जोङो बेखौ जाना लागोन बेनि उनाव थांबाय थानोसै माने आब'लाहानि न'सिम दायो जोङो जाखांबा बेनिफ्राय दायो थांबाय थादोंसै आरोना थ' दायो बेनिफ्राय जों आरो टेम्पुजों माने बेसे गोजानानै थांबावनांगौ आरोना बेनिफ्राय थ' दायो बिदिनो जास्ट 1 घन्टासो लागोन नामा थ' आब'मोननि न'सिम मोननो थ' दायो बेनिफ्राय थांबाय थानोसै नै टेम्पुआव दा थांसै आरोना बे टेम्पुजोंनो थ' बेनिफ्राय माने रेलवे स्टेसननिफ्राय आरोबा टेम्पु हमना थांनांगौ बिसोरनिसो माने लामाया बिसिबा माने बेलेग गारिफोर हाबजाया थ' टेम्पु थांजायो आरोना बेखायनो दा टेम्पुजों थांबाय थानोसै थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो अके लेट्स गो गाइस आब'लानि न'सिम A few moments later. दायो माने जोङो नै मोनफैनानै थ' दायो माने आब'लानिसिम थाबायलांगासिनो आरोना जोङो दे थ' बिराद सान्दुं गोसा थ' दायो गारियाबो गाखोनो बालायबाय मोनसे 1 आवार माने 1 घन्टा गाखोनांबाय आरोना गारियाव टेम्पुआव थ' 1 घन्टा गाखोनानै दा बावैसो मोनफैदों थ' दायो आब'लानिसिम थांगासिनो थाबायनानै थ' ससेल' दंसै आरोना बारा गोजान गैला होमबानो मोनसिगोन थ' गाइस थ' दायो माने जोङो मोनफैबाय आरोना थ' आब'लानाव थ' नै आं दहाय फुङाव बुंदोंमोन ना आब' फैफागोन होननाया बेनो दहाय फैफागोन होननाया ओमफ्राय दा ओरैजाय नै आब'नि फिसाजो ओरैजाय आइसा दङ ओमफ्राय मिरा दङ ओइ मिरा मा जादो हाय होनलाय हाय होनलाय बाय थ' दायो जोङो मोनफैबाय थ' बिराद गरम बिथिं सान्दुं दुंदों ओमफ्राय जोंथिं अखा हादों दहाय फुङाव अखा हादोंमोन ना दहाय बिथिं अखाखौनो हायाखैनो नै एबार फेसखौ रिभिल देखायबाय थ' नायना लादो आरो आब' फैफागोन होननाय बेनो दहाय आं दहाय फुङाव बुंदोंमोन फैफागोन होननाया थ' माने दसे उनाव लोगो मोनगोन दसे उनाव लोगो मोनगोन आरोना थ' माने दायो मोनफैनायनि दसे उनावनो जानाय लोंनायनि सुरु आरो नै बे न'नि मालिका इनि बे न'नि मालिका आइसा हाय होनलाय ओइ मा जादों नों मेथाइ प्यारी समझ गई So I guess to दिन वीडियो को हमारा करो हलाम पे थाला So I guess to दिन वीडियो को हमारा करो हलाम पे थाला ना दिन वीडियो को हम बेखने और फिर उनसे ना था नेक्स्ट वीडियो लोग मुझे लोग बाय बाय अब अगर तुम लोग को वीडियो पसंद आई ना तो यार लाइक मारो कर दो यार तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे कर दो अब अगर तुम लोग नए हो तो यार सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ मैरी गो राउंड खेलो या फिर टिपी टिपी टैप मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए